Hah? Hah? Ibrahim Ligo, sama ako. Kasi iigo mo sila natin. Wala na magiging siya. Tuloy pa ko eh. Kami sila kumaya sa. Hah? जाना थानांगोन मा नोंसोरो जेनेबा मालाय हारसानि भिडिअ खालामनानै आं खोनानो मानो होफैदों नोंसोरो जेनेबा आं नोंगोन ना मायो जेनेबा मालायनि भिडिअखौ मानो आं खोनानो होगासिनो नोंसोर आंनि बागै मा मिथिगौ बे नोंसोरो आङो आसामाव गैयाना आंखौ मानो बुंनानै होबायदों आं नोंहालाय आं खोनानो मानो कमेन्ट मानो बायदों बेफोरबायदि आं नोंबा बेलेग बाथ्रा ना जेनेबा आंखौ नोंहा नायो आंखौ मानो बिदि होननानै होबायदों आङो आंनि बयफ्रेन्डजों दं मिथिबाय आंखौ बेफोरबायदि होनबाय थानाङा आं रावबो हारसाजों गाज्रि बेरायाखैबो खालामा मिथिबाय आरो आंखौ बिदि हमनो हानाय आं बेफोरबायदि रावनावबो बेराया आरो आंना एसेबां बिदि गाहायनि अकात नङा मिथिबाय आंखौ बिदि होनबाय थानाङा मिथिबाय रावबो मोनफेराखै आंखौ मिथिबाय नोंसोर लोगोबो मोनफेराखै आंखौ जेबो आंखौ बेबायदि नोंथांनि भिडिअखौ मोनबाय थाना मिथिबाय मा साननानै मा एंगोल होनानै आं खोनबाय दं बुहुमाव मानसिया एखे थानो जोबो नामा माबायदि बाथ्रा बुंबाय थादों नोंसोरो जेनेबा खनसे भाइरेल जाबाय थाबाय ओमफ्राय आं बेफोरबायदि हमजागोन नामा मा सानदों नोंसोर आंखौ आसामाव दं बायदि मोनदों नामा नोंसोरो मा साननाय बेफोरबायदि होनबाय थादों ना थैजानो लुबैदों नामा नोंसोर आंखौ नोंसोरनि दिन नंखाय माबायाव थैयाथ' मिथिबाय आंखौ बेफोरबायदि होनबाय थानो नाङा आंहा ससियेल मिडिया जेबो लोब्बा गैया मिथिबाय आं जास्ट भिडिअल' होयो थेवबाबो आं बेबायदि गाज्रि होननानै सेयार खालामदो होननानै आं बेबायदि नङा बे एल'ग्रा बुन्दाया मालायनि भिडिअखौ मालाय हारसा जाथिनि भिडिअखौ सेभ खालामना लानानै मालायखौ बेबायदि पस्ट होबायदों बिदि लाउरा नोंनि दखानाव खानाय सिनग्रा दखानाव मानसि जायाखै आरो जुदि फैसा गैयाबा नोङो लामायाव थोरसि लाना जना थाखार जाबायना आं जेनेबा आंखौ होननानै मालायनि भिडिअखौ होना लानानै जेनेबा फैसा खामायनो सानदोंमोन आङो फेसबुक पेमेन्ट नांगौ नामा नोंनो आं नोंनि थारिखखौ आं नोंखौ होननानै लागोन नामा मालायनि हारसाफोरनि भिडिअखौ आंखौ होननानै होलाबायबाय दङ आं नामायो